नै बिटिआर गोजोन गोरोबथानि सान 27 जानुवारि। गोजोन्थों। गिबियावनो दिनै मोनसे कोइन्सिडेन्ट 10थि बिटिआर एकर्ड एग्रिमेन्ट 2026 बेजों लोगोसेनो गोथार बाथौ सान। दिनैनि बे साना माने बर'लेण्ड नाङै आसाम नाङै आरो दिनै जेराव जेराव धोरोमारि बाथौ सिबियारिफोर दङ बेफोर जायगायाव गाजा गोमजायै खुंदों जों मिथिनो मोनदों। आरो दिनै बेबायदि मोनसे समावनो बिटिसि सेक्रेटारियेटआव 10थि जि मोनसे गोजोन गोरोबथा जालांदोंमोन 2020 सननि 27 जानुवारियाव बे एग्रिमेन्ट सानखौ मानाव गेदेर दानि आथिखालनि बिपिएफ सरकारनि चिफ हाग्रामा महिलारिया गोथार गोसोजों मोनसे गासैबो बर'नि गेजेराव बा बे समाव गोलाव सम सोमावसारनाय समाव बर' जातिनि थाखाय मुंख्लं जालांनाय सेक्रिफाइस सुप्रिम सेक्रिफाइस खालामनाय दिनै जोहोलावफोरखौ गोसोखांनो आरो बिटिसि एकर्डनि जाफुंसारै गोबां बाथ्राफोरखौ दिनै बेवहाय जेंनाफोरनि सायावबो रायलायदों। जोङो एग्रिमेन्टआव सिगनेटरि हिसाबै जोंहा रेसपन्सिबिलिटि दंमोन। जोङो दिनै बे एग्रिमेन्टआव थानाय बाथ्राफोरखौ जिहेतु एग्रिमेन्टआव फैबाय बेफोरखौ गासिबो आखरै जाफुंहोनायनि मोनसे दायित्वआ दिनै सरकारफोरनि आखायाव जायो। 5 बोसोर प्रमद बर'नि दैदेननायाव हयथ' माखासे नाजादोंमोन दिल्लीयाव थांनानै दिनै बायदिसिना सावरायनाय जादोंमोन, प्रेसार होनाय जादोंमोन। बिनि गेजेराव मोनसे मोननै बा जाफुंनोब्लाबो बिटिसिनि एकर्डनि स्पिरिट बे स्पिरिटआ दिनै जाफुंसाराखै। जोङो जाफुंहोनांगोन, जोङो बेखौ जाफुंहोथारनांगोन। आरो दिनै बे सरकारा थांनायनि उनाव गोदान सरकार हाग्रामा महिलारिनि दैदेननायाव बिपिएफनि सरकारा दिनै मा रोखोमै बा माब्रै दिनै बेफोर स्पिरिट बा एग्रिमेन्टनि स्पिरिटखौ जाफुंहोनो हायो बेफोरनि सायावबो गुवारै सावरायदों। जोंहा दिनै जेंनाया जोबनानै थाङाखै आरो बे एकर्डनि जि जाफुंसारै बेफोर दैदेनगिरिफोरनि सायाव सोनारगोन। जोंहा फोथायनाय दङ हाग्रामा महिलारि सार बिथाङा जि मोनसे एग्रिमेन्टखौ गोसो होनानै मावफुंथारगोन। दिनै जोंहा एग्रिमेन्टनि उनावबो 6 बोसोर जालांबाय। जोंनि सोमावसारारि दिनै सुबुंफ्रा दिनै दाबो जेलावनो दङ आरो दिनै मुंख्लंफोर दिनै थाबाय सोरबाया मोनबाय सोरबा मोनासै बायदिसिना जेंनायाव दिनै बेफोर गासिबो थालांजोब्बाय। माने नोंथारगौ आखायाव हाथियार लानानै सोमावसारग्रा माखासे केडारफ्रा दिनै थालांजोब्बाय। माखासे नङै दिनै मानसिफ्राबो दिनै बेवहाय मोननांबाय। जायफोर मोनदों बिथांमोना खुसि जादों, जायफोर मोनासै जोबोद दुखुनि जाल्लायाव दङ। दिनै केसफ्रा दिनै जोबासै। एटलिस्ट केसा जोबाखैब्लाबो दिनै सुक्तिनि नामाव सुक्ति जाबाय जिहेतु बेखौ बिथा खालामनानै केसा सोलिबाय थागोन। खिन्थु दिनै बिथांमोना उदां अख्राङाव फैनानै बा दिनै बेलाव फैनाय मानसिफ्राबो केस गेलेनायाव जेबो जेंना जाया, कर्ट कासारियाव थांनांबाय थाया, बेबायदि मोनसे रिलिफखौ होनायमोनब्ला जोंहा जेबो उसुबिदा जायामोन। दिनै जोंनि सोमावसारग्रा बा दिनै दुखु खस्थ' खालामनाय सोद्रोमाफ्रा दिनै बेखौ सहायनांबाय थादों। आरो बेजों लोगोसे जोंनि जायफोर दिनै बर' हारि बर' समाज बिथांमोनाबो दिनै दुखु खस्थ'आव गोलैदों। जोंनि एकर्डआ जाफुङाब्ला जों एकर्डनि गेजेरजों मोनाखैब्ला रायजो राजाफ्रा दिनै बोराबगोन, गाबखांगोन
आरो सोंखारिगोन बेखौबो जों दिनै नोजोर होनांगोन बेनिखायनो आं खावलायदों दिनै जिथुनाखि बे गोथार सान मोनसे सानाव दिनै बेबादि माने पिस एकर्ड एग्रिमेन्ट सानखौबो दिनै हाग्रामा महिलारिया गावनि बिबुंथियाव ओरैबायदि मोनसे गोजोननाय खोथा बुंबाय गासैबो दिनै एग्रिमेन्टफोरखौ फारियै सरकारखौ नारसिनबानो जों हागोन मावनो गोसो जाब्लानो हागोन जोङो मावबासो जागोन आरो बेखौ बेसेबां हायो मावलांनो आं नाजागोन नोंथांमोना कपारेट खालाम नोंथांमोना दिनै बेबादि इनिसियेटिभखौ माने लाबानो जाबाय जोंहाबो जिहेथु दायित्व दं जों बुङाब्ला जोंनो जुदि सानाब्ला रावबो मावनाय नङा ओंखायनो आंहा फोथायनाय दं आंहा मोनसे माने गोसोआव माने फोथायनाया बेनो जे जेरैखि जाया बे दानि आथिखालनि सरकारा बेफोर जेंनाफोरखौ बोस्रांगोन आंहा फोथायनाय दं एनडिएफबि गायसनगिरिफोरा आलादा रायजो बड'लेण्डनि थाखाय आखायाव हरसोनानै दिनै 34 बोसोर दावहा नांबाय दा पिस एकर्डआ बेनो जानांगौमोन जे जोंनि जेब्ला जों पिस एकर्डखौ खालामबाय जोङो गोबां जेंनायाव जों फैदों मोनसे आफादानो मोनब्रै गावस्रानायाव जोंनि जिथुनाखि एप्रच बे एप्रचआ गोख्रों जायाखै होननानै आं सानदों दिनै सोरखौबा माबा खालामनानै जोंखौ बिदिनो माने लोरबां खालामनानै जि एकर्ड जादों बे एकर्डआ माने जाथिया नागिरनाय जों सोमावसारारिफोर